गाबोननिफ्राय जा मोनसे बरदल'नि गुदि बर' थुनलाइ आफादनि जानो गोनां 47थि बोसोरारि जथुम्मा बे 47थि जानो गोनां जथुम्मानि गाहाय सायनासालियाव आं दंफैयो। बे गाहाय सायनासालिनि थासारिखौ आं दिन्थिफुंनो थाखाय साखाफारा जाना फैदों। बेयावनो 100 जौखोन्दो जाफुंबाय होननानै जों बुंनो नांगोन। बेनो गबिन्दपुर गामिनि गेलेग्रा फोथाराव बरदल'नि गुदि बर' थुनलाइ आफादनि जा मोनसे 47थि बोसोरारि जथुम्माया गाबोननिफ्राय साननैनि हाबाफारि लानानै खुंफुंजागोन। केमेरामेन बिथांखौ दिन्थिफुंनो थाखाय खावलायदों। बिथांखौ दिन्थिफुंनो थाखाय खावलायदों आं। गाबोननिफ्राय जा मोनसे बरदल'नि गुदि बर' थुनलाइ आफादनि 47थि बोसोरारि जथुम्माया जानो थांगासिनो दङ। बिनिनो दिनै मावफुं आफादा मावनानै दिनै खोब मोनसे जाफुंसारबाय होननानै 100 जौखोन्दो जाफुंसारबाय होननानै जों मिथिनो मोन्दों बा नुनो मोन्दों। बे मावफुं आफादनि आफादगिरि बिथांनिफ्राय जों माखासे बाथ्राखौ मिथिनो थाखाय आदा बिथाङा दङ। बिथांनिफ्राय जों माखासे बाथ्रा मिथिगोन। मा बुंगोन आदा दिनै जे नोंथांमोना बरदल'नि गुदि बर' थुनलाइ आफादनि जा मोनसे 47थि बोसोरारि जथुम्माखौ खुंफुंनो थाखाय साखाफारा जाबाय, मा बुंगोन? गिबियावनो बड'लेण्ड बुब्लि नायगिरि बिथांमोननिसिम खुलुमनाय बावहरग्रोबाय। दा 47थि बोसोरसालिया जथुम्मा बरदल'नि प्राइमारि बर' थुनलाइ आफाद। दा बे बर' थुनलाइ आफादनि जि जानो गोनां कनफारेन्स, बे जानो गोनां कनफारेन्सआ गाबोन अखानायबानो जासिगोन। अलमस्ट बिनि डिजाइनआ दिनै जाजोब्बाय। फ्राय एसे दंबावो आरो 90 जौखोन्दो जोंनि साजायनाय डेक'रेसन हाबाफारिया जोबफ्रामजोब्बाय। बिनिखायनो जों आसा खालामदों गाबोननि दिनाव जाहाथे आफा अबंगसाया गाबोन आरो समफोर 30 आरो 31 जानुवारि दाननि जि हाबाफारि, बे हाबाफारिया मोजाङै मोजां जाफुंगोन होननानै जों बेखौ आफा इसोरनाव आर'ज गाबदों। बोथोराबो खोब मोजां नङा, दा अखा हाहां जादों। बेनिखायनो आफा इसोरनाव जों बेखौनो आर'ज गाबदों जे गाबोन आरो समफोरनि जि हाबाफारि, बे हाबाफारिया अखा गैयाबालासिनो मोजाङै मोजां जाफुंगोन। लोगोसेयैनो मिमां हालामनि गासै रायजो राजा, गासै मिमां हालामनि 80 गामिनि गासै रायजो राजाफोरखौ बे साननैनि हाबाफारियाव फैनानै जे लैहोर फैनानै हेफाजाब होफैयो। लोगोसे बे बरदल'नि प्राइमारि बर' थुनलाइ आफादनि 47थि बोसोरसालिया जथुम्मा, बे जथुम्मायाव मेहेर गोनाङै हेफाजाब होफैगोन। आरो बे मेहेर गोनां हाबाफारियावनो मिरु बर' थुनलाइ आफादनि नीलकान्त गयारी सार बिथाङा बाहागो लाफैगोन गाहाय आलासि महरै। लोगोसेनो बर' कछारी अनसाइ हायुङारि खुंथायनि मानाव गेदेर शिब सारा बिथाङाबो बाहागो लाफैगोन। आरो गोबां मेलेमजिबि दैदेनगिरि सारमोन, थुनलाइखौ मोजां मोनग्रा सारमोन आरो मिमां हालामनि गासै थुनलाइ सिबियारि गासै रायजोफोरा बाहागो लाफैगोन। आरो मख'नो गोनांदि क'क्राझार जिल्लानि जेब्लानाखि गेवलां मेल जोबगोन, गेवलां मेल जोबनाय लोगो लोगोनो मोनाबिलि हारिमु बिलिफाङाव जोंना क'क्राझारनिफ्राय जोङो सासे देंखोगिरि लेंनानै लाबोजादों, हांख्रायनानै लाबोदों। दा बिथाङा खोब सेनियर आर्टिस्टखा, बिथाङा जाबाय बिथाङाबो जोंनाव बाहागो लाफैगोन। बिनिखायनो गासै मिमां हालामनि गासै रायजो राजाफोरखौ फैनानै बे हाबाफारियावबो बाहागो लाफैगोन आरो रंजाफैगोन होननानै आं मिजिंथिबाय। लोगोसे बेखिनियावनो बे समाव दंबावो आंजों बरदल'नि गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि बिथां सारनिफ्राय जों मिथिनो थाखाय आवगायबोगोन जे जाहाथे गेवलां मेलाव सोर गेदेमा बिथांमोना बाहागो लागोन, लोगोसेयैनो खुलुमबाय। गेवलां मेलाव गिबियाव फैगोन जोंहा 30 जानुवारियाव जोंनि BKWSनि आरो बर' कछारी अट'न'मास काउन्सिलनि चिफ मानाव गेदेर मिनिस्टार बसुमतारी बिथाङा फैगोन गेवलां मेल बेखेवनो। आरो जोंनो आसा होदों बिथाङा फैथारगोन होननानै, आरो फैखागोन आंनि आसा। आरो लोगोसे जा गाहाय आलासि हिसाबै जोंना सेन्ट्रेल गौथुमनि बर' साहित्य सभानि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारी बिथाङा फैगोन। बिथाङा एडभान्स फैना थाफैखागोन, गाबोन बिथाङा सफैगोन। आरो बिथांजों लोगोसे आरो उदालगुरिनि बिथां जिल्लानि नेहाथारि बा आफादगिरि बिथांमोनाबो फैफागोन होनदों। जों खोब गोजोननाय मोन्दों। आरो बेजों लोगोसे बिटिआरनि हाग्रा बिफान आरो रेभिनिउ बिफाननि जिथु गाहाय मन्थ्रियानो होनजायो, EM रन्जित बसुमतारी बिथाङा फैगोन आरो रादाय होदों फैगोन। बेखायनो जोंहा खोब गोजोननाय मोन्दों। जोंनि बे एकदम खोब प्राइमारि बर' थुनलाइ, बरदल'नि गुदि बर' थुनलाइ आफादनि जितु गेवलां मेलावथ' फैगोन आरो रादाय होदों। जों गोजोननाय मोन्दों। बेनिखायनो आं खावलायदों जोंनि मेलेमजिबि ओनसोलनि बरदल'नि प्राइमारि गुदि बर' थुनलाइफोरनि बेन्दोङाव थानाय गासै गामिनि आफादगिरि नेहाथारि रायजो राजाफोर
गुदिनिफ्राय जौमा फरायसालिसिम फोरोंगुरु सारमोनखौ जाहाथे फैनानै लैहोर लिरफैनानै हेफाजाब होयो थुलुंगा होफैयो रायजो राजाफ्रा फैनानै थुलुंगा होफैयो आं बेखौ खावलायदों मानोना जोंना बे ओनसोलनि बादायनाय माखासे सावरायनांगौ मासा जादों जोंनि थुनलाइखौ जों बोरै जौगाहोगोन आरो जोंनि बर' बिजोंखौ बोरै जौगाहोगोन जोंनि बर' बिजों फरायनायाव मा जेंना जेंसि जाना दं बे जेंनाजों गथैयाथ' बिथं भाबै गुदि फरायसालिनिफ्राय जौमा फरायसालि जेरै सावरायनांगौ जों खोब मोजाङै सावरायगोन आरो बेखायनो आं आसा फारिदों 30 जानुवारि जिथु जोंनि सावरायनांगौ हाबाफारि खोब मोजाङै मेहेर गोनां जागोन आरो जे बेबादिनो बेखायनो बे प्राइमारि बर' थुनलाइ बरदलनि गुदि बर' थुनलाइ आफादनि कनफारेन्सखौ खुंनो थाखाय रायदाव आफादा खम समनि गेजेरावनो ओरैबायदि मेहेर गोनां बानायदों जों आरो बिथांमोनखौ साबायखर बावनो आंहा राव गैया ओरैबायदि मोजां गामि दरबाजों बिथांमोना लादों बिबान लादों 1 नं पाहारपुर 2 नं पाहारपुर बाहनि 1 नं गबिदुर 2 नं गबिदुरपुर गंबा गामिया ज' लोगो नांनानै ओरैबायदि सान हर नांथाबनानै नै दिनै जेरैबायदि मेहेर गोनां दिन्थिदों बिनिखायनो हयथ' गाबोन सोरांनाय लोगो बिनिखाय साबसिन हामसिन बिथांमोना खालामगोनखौ आसा फारिदों बेनिखायनो रायदाव आफादनि आफादगिरि नेहाथारि लोगोसे गासै बिथांमोननि मावसोमानदाफोरखौबो आरो गामि दरबानि रायजो राजा आं रोजा रोजा साबायखर बावदों आसा फारिदों जोंनि मिमां हालामनि गगामुग हालामनि गासै रायजो राजाफोर फैनानै बुद्धिजिबि मेलेमजिबिफ्रा फैना जाहाथे लैहोरफोर बे हाबाफारिखौ जाफुंसार जाफैयो आं बेखौ खावलायदों आरो गोजोन्थों खोब मोनसे बाथ्राखौ जों आदा बिथांनिफ्राय मिथिनो मोनबाय लोगोसेयैनो मिरु बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि बिथां नीलकान्त गयारि साराबो नैबे गेवलां मेलाव बिथाङा बाहागो लाफैगोन होनना मिथिनो मोनदों लोगोसेयैनो नैबे समाव बरदलनि गुदि बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि बिथां सारनिफ्रायबो माखासे बाथ्राखौ जों मिथिनो थाखाय आवगायबोदों लोगोसेयैनो सारा जोंनि साखाथियावनो दंखायो मा बुंगोन बे जिहेतु सार बरदलनि गुदि बर' थुनलाइ आफादनि जितु 40थि बोसोरारि जथुम्माया गाबोन जानो थांगासिनो मा बुंगोन खुलुमबाय गिबियावनो खौरांगिरि फंबायमोननिसिम आंनि गोजोन हामलायनाय जासिबाय आरो लोगोसे जोंनि बरदलनि बेन्दोङाव थानाय गासै नायगिरि आरो आसामनि नायगिरि बिथांमोननिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर जासिबाय जोंनि बरदलनि गुदि बर' थुनलाइ आफादनि 47थि बोसोरसालिया जथुम्माया जानो थांगासिनो दं बेयाव जोङो गाबोन 30 आरो 31 जानुवारियाव जागोन बेनि 30 अक्ट'आव जोङो गाबोन थुनलाइयारि बादायनाय दङ आरो बेनि उनाव जोङो गेवलां मेलखौ बेखेवगिरि हिसाबै BKWCनि मुस्रि मानिजाथाव मिनिस्वर बसुमतारी बिथांखौ हांख्रायदों आरो लोगोसे जोंनि गाहाय आलासिखौ जोंनि मेरु थुनलाइ आफादनि नेहाथारि मानाव गेदेर मुस्रि नीलकान्त गयारिखौ जों हांख्रायदों जों कनफार्म बिथाङा फैगोन बेनिखायनो जोङो लुबैदों जे जोंनि बरदलनि बेन्दोङाव थानाय गासै रायजो राजाफोरखौ गाजा गोमजायै बे जोंनि हाबाफारियाव बाहागो लाफैनो थाखाय खावलायदों गाबोनो जोंहा 30आव थुनलाइ बादायलायनायनि उनाव जोङो मेलेमजिबि जोंनि एरियानि मास्टरजों रायजो राजाजों फरायसुला फरायसुलिजों आफादजों जोङो मोनसे मेल खुंगोन बेनि उनाव जोङो थान्दै मेल जागोन आरो बेयावनो जोंनि बडि सिफायनायनि हाबाफारियाबो जाफुंगोन बेखौनो आङो नोंथांमोननि बुब्लिनि गेजेरजों फोरमायहरनाय जाबाय मा फोरमायगोन जे सार गामिनि 80 गामिनि बरदलनि गुदि बर' थुनलाइ आफादनि दखराव थानाय 80 गामिनि रायजो राजाफोरखौ मा खावलायगोन माबायदि बाहागो लानो खावलायगोन आङो खावलायदों जोंनि बरदलनि थुनलाइ आफादनि सिङाव थानाय गामि गुबुन गुबुन गामिनि रायजो राजाफोरखौ न'खरसेनिफ्राय सासेबा फैनानै बाहागो लाफैथारनांगौ होननानै जोङो लाइजाम लिरहरखादों आरो लाफैनांगौ होननानै आङो बरदलनि गुदि बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि जानानै गुरै खावलायहरदों खोब मोनसे गोजोनथाव रादाबखौ जों सारनिफ्राय मोननो हादों लोगोसेयैनो आसा खालामो जे बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों जों फोरमायनो मोननानै गोजोननाय मोन्दों लोगोसेयैनो आसा खालामो बरदलनि गुदि बर' थुनलाइ आफादनि बेन्दोङाव थानाय गासै 80 गामि बे गामिनिफ्राय जे गासै रायजो राजा बिथांमोनानो जे लोब लोब फैनानै बाहागो लानानै जितु 47थि बोसोरारि जथुम्मा बेखौ गाजा गोमजायै